हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिनो हायो दिन्थिलांसैलाय सनाफोर मोजां मोनोबा लाइक खालामदो आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै सोरबाफोर नायफैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो सनाफोर लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै मा दिन्थिनो हायो दिन्थिलांनोसैलाय आङो मर्निं ब्लगखौ जागायलायबाय आरो सनाफोर नै सिखारग्रोमोना दाउ आदार होग्रोलायबाय आंहा नै बे दाउला गुफुरखौ दिनै खुमब्राजों जानो हमनोसै आंहा बे दाउला गोजाखौ जाथ' आरो बेखौ जोलैनोसो दोनदों दिनै खुमब्राजों दाउ संनोसै सनाफोर सानफ्रामबो जाबाय थायो नालाय दाउआनो सोंलायबो नै बारा गैला सनाफोर साहा बानायग्रोलायबाय आंहा साहा लोंखांनानैसो ओंखाम ओंख्रि संनोसै साहा फुदुंग्रोबाय दाउ आदार होखांनानै साहा बानायगासिनो आंहा लोगोफोर साहा लोंग्रोनोसै ओंखाम संनायनि सिगां साहा बानायनाया जाबाय लोंनोसै खुमब्रा दाउ जानोसै लोगोफोर नै खुमब्राखौ रबनायनि संग्रोबाय आरो लोगोफोर दाउआनो बेदरानो गोसोमसो ओंख्रियानो गोसोमसो जासिगोनदां जाजागोन ना जाजालासै गोसोमासो मोजां लोगोफोर गोसोमबाबो जाजायोनो नै जोंना माबा दाउआनो गोसोमहां गोजा बेदरा ओंख्रि संनायाव गोसोम नुयो ओमफ्राय नै दाउ गोदाबाय लोगोफोर खुमब्राजों जानोसैलाय दिनै सेरसेल'सो लोगोफोर सेरसेनि बारा नङा नै लोगोफोर बिथाङा दाउ गोदागासिनो मालाय नै दाउ संसै लोगोफोर गोदाखांबाय दाउ एवनोसै आंहा लोगोफोर दाउ एवथ्रमनानै हरनोसै खुमब्रायाव दाउआ गांसोमोन नालाय एसे बुरजा ओंखारदों आरो लोगोफोर आंना दाउ एवनाया जाबाय खुमब्रायाव होसनसै आङो मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होनानै मोजां एवखाबाय आङो नै खुमब्रायाव जब्ब' होनसै लोगोफोर आंना खुमब्रा एवनायाबो जाखाबाय आरो बेदर होसनसै खुमब्राजों दाउ लोगोफोर दै एसे होनसै लोगोफोर आंना ओंख्रिया मोनहां जाबाय आरो मस्ला मस्लि होफिनसै नै सनाफोर खुमब्राजों दाउ संनायाबो मोनबाय आरो खुमब्राजों दाउ रद' संदों नै लोगोफोर दिनैहाय आंहा बाय जानोसै सनाफोर नै आंहा ओंखाम जानोसै ओंखाम खुरबाय
दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन सनाफोर। बाय बाय, नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन।